दिनै जेनाखि आसामनि थाखानाय जेनाखि एसटि बे थाखानाय एसटि खौ माने फोजोबनो नाजानायनि मोनसे राजखान्थि माने राहानि गेजेरजों आसाम सरकारा आसामनिनो जौगानाय मोनद' हारिनो एसटि होनो नाजानाय आरो एसटि होनो थाखाय मैया केबिनेटआव बिथांमोना सिद्धांत लानाय केबिनेटआव सिद्धांत लाखांनायनि उनाव आसाम एसेम्ब्लियाव बेखौ पास खालामनानै बेखौ माने भारतनि नखर मन्थ्रिनि नखर बिफाननिसिम दैथायहरनायनि गेजेरजों मोनद' हारिनो जेनाखि एसटि होनो नागिरनाय बेखौ जोङो बिरोधिता खालामनानै दिनैनि बे जरहमदल बा बनजारिलि हाबाफारि बा टर्चरेलि हाबाफारि बेखौ जोङो लादों। आसाम सरकारा सानफिननांगौ आसाम सरकारा गावसिनि थांखिखौ बोखांफिननानै लानांगौ बिथांमोना माब्लाबाबो जेन माने जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिनो माने एसटि होनानै थाखानाय जेनाखि 40 लाखल' एसटि बेखौ माने फोजोबस्रांनो नाजानाय माने 1.5 करोड़ माने मानसिखौ एसटि खालामनायनि गेजेरजों बियो जोंनि थाखाय खोब माने खैफोद गोनां मानो होनोबा जाय हारिया गाबोन जुदि एसटि जायोब्ला बिथांमोना जोंनि 6 शिड्यूल काउन्सिल बिटिसि बेवहायबो पिसिडिसि बेवहाय टाउन कमिटि आरो बेवहाय एमएलए इलेक्शन बेवहाय बिथांमोना जोंबो एसटिआ जेरै माने इलेक्शन गेलेयो जेनाखि मोनथाय बिथांमोना समान मोनथाय मोनगोन थाङै जोंनि सोमावसारनानै मोननाय जेनाखि मोनसे बिटिसि बा 6 शिड्यूल बेवहायबो बिथांमोना जोंनि जेनाखि जायगा जोंनि राजखान्थियारि जेने फोथार जोंनि रांखान्थिनि जे फोथार जोंनि सोलोंथाइनि जोंनि साख्रिनि जिखिनि फोथार बेवहाय बिथांमोना जौगानाय आरो राफोद बादायारि हिसाबै बिथांमोना गासिबखौबो सेनानै लाजोबगोन दा बेखायनो बे थांखिखौ जोङो होबथानो थाखाय जोङो बे आन्दोलनखौ जोङो लानाय जादों। बर'नि गेजेराव एमएलए एमपिफोर दंमोन बिथांमोना जोङो बिथांमोनखौ लुबैदों जे बिथांमोना स्ट्रंलि अपोज खालामनांगौ बर' बा आदार माने जिखिनि ट्राइबेल इलेक्टेड माने एमएलए मन्त्रि दङ बिथांमोना माने स्ट्रंलि अपोज खालामनांगौ आरो जोङो दिनै 6 शिड्यूलनि जेनाखि जोंनि बिटिसिनि चिफ मानग्रा हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दङ बिथांमोना जेरैखि जाया काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ अपोज खालामनायनि जेनाखि माने बाथ्रा जेनाखि मोनसे स्टेन्ड बेखौ दैथायहरनांगौ नङाब्ला दिनै जेनाखि जे जोंनि 6 शिड्यूल बियो गाबोन माने जोबस्रांनाया रोखा होननानै जों सानो। जोङो जेरैखि जाया बेखौ माने जानायनि सिगां जोङो होबथानो थाखाय जोङो जेसेबां माने गोख्रों आन्दोलन लानो हायो जोङो बेखौ लागोन आरो आसाम सरकारा बेखौ सानफिननो थाखाय बाध्य खालामनो थाखाय जोङो माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लानो गोनां जागोन। रायजो राजाफोरा जोंनि रैखाथि रायजो राजाफ्रा जोंनि मोनथाय जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि अस्तित्व जोंनि सिनायथि जोंनि थामोनथा बेखौ जोङो जोंनिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय लैहोर लैहोर बे दावहायाव बे हाबाफारियाव बे सोमावसारनायाव बे संग्रामाव ओंखारबोनो थाखाय आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आङो खावलायगोन मानोना दिनै जायफोर कलेजाव गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंदों बा जायफोर फरायसाफ्रा दिनै कलेजाव स्कुलाव इउनिभारसिटियाव फरायदों बिथांमोना दिनै माने ट्राइबेल स्टुडेन्ट बा बर' स्टुडेन्ट गाबोन रोंखांनानै राखांनानै बिजनेस साकरि बा गुबुन गुबुन राजखान्थियारि फोथाराव सासे बादायारि हिसाबै जाफुंसार जाहैनांगौब्लाबो जोङो थाखानाय एसटिफ्रा सिकिउर्ड आरो सेफगार्ड जानानै जोङो थानांगोन प्रटेक्टेड जों जानानै थानांगोन नाथाय एडभान्स 6 कमिउनिटिया गाबोन जुदि एसटि जायोब्ला जोंनि सासेबो बर' बा ट्राइबेला बेफोरबायदि मोनथाय आरो खाबुनिफ्राय जोङो जानगाराव थानो गोनां जागोन बिनि थाखायनो बिमा बिफा रायजो राजा फरायसा लाइमोन गासैखौबो बे दावहायाव बारसोमनानै आसाम सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनो थाखाय गसंथानो थाखाय बे सिद्धान्तखौ हेंथा खालामनानै बाहागो लानाय आन्दोलनाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों। नंगौ बियो माने जोंनि थोरसिनि ओंखामखौनो जुदि सोरबाया जाफैनो नागिरोब्ला जोंनि फरायसायानो जा जोंनि माने बायदि थाखोनि माने सुबुङानो जा बेखौ बिरोध खालामगोन बेखौ हेंथा खालामगोन दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जेबायदि मोनसे फरायसाफोरनि मोनसे खुद्रिखांनाय बे बाथ्राखौहाय दिनै मान होनांगोन आसाम सरकारा बे खुद्रिनायखौ भारत सरकारा मान होनांगोन बे खुद्रिनायखौ जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ मान होनांगोन दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिल' नङा गुबुन गुबुन इउनिभारसिटि गुबुन गुबुन कलेज गुबुन गुबुन गामि गुबुन गुबुन इनस्टिटिउसनावबो बे सोमावसारनाया जागोन आरो बेखौ मोनसे माने सिगनेलखौ जितु नुबाय बेखौ आसाम सरकारा बुजिनानै लानाया गोनां।